लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै थाबाय स' दिनैहाय मोनसे फिसा ब्लग लाबोनो नागिरदों मानो होनबा आं दिनैहाय फार्स्ट टाइम अनला मेवा ओमफ्राय दाउ ओंख्रि संदों आरोना आं मोजां देखायजोबलाङासै ससेनिफ्रायसो देखायनोसै थ' लोगोफोर आं दा गंगार दुन्दिया खानो नागिरदों आं मामि मोनाव दंफैयो आलासि जाफैदों स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ आं माबानो नागिरदों गंगार दुन्दिया खानो नागिरदों आयै बे सिङाव जेवरा सिङाव फुलाबो जा दङ गायलाबायना होबानो जायो मा नङा फुलखौ होनदां गाबोन गायना होगोन आं र' नै बिसिना बानलु बिफाङा मालाय बायनाङानो आंनि मामिमोननिया सेस नै दंजोबो नङाबा बानलु बिफां दंमोन गैला बारा गैयानो माथो बे बेसरिनि खाथिनियानो फाथैयाबो नै गाइखेर सारना होबानो जायो एसे एसे गाइखेर आवाफोर गैलानो माथो बेल' मोनबाय गैयानो दा बायदियावसो जाजोबखायो खोमालै माइसुन्द्रियाबो माबे बिथिं नाहैयाखैनो बियो मोसौ गोमादों लोगोफोर मोसौ नोंना दासो मोनदों बाबाया अबेथिंबा साइकेल लाना नागिरहैबावबाय ओमफ्राय आयौ फान्थावाबो थाइसे दंलाय नै जोंना गय फुलिया गय बागानाबो नै एसे दंसाबो जानो आन्था अबेथिंबा होसोलांखोलै साइकेल लालायनानैबा माबा नागिरहैखो जानो आन्था दंसाबो माने दंसाबो जायै मानोल'सै जोंनि वाटार जोंनि जेनेबा वाटार लोगोफोर नामा वाटारसो जि मोजां इयो सोङो नै ओमफ्राय लोगोफोर उवालावनो दङ आंना मामिया देना होबाय आंनो अनखौ ओंख्रिया गोदौगासिनो ओमफ्राय आंना अरदाबाव संदों नै अन होजासिगोन ओमफ्राय लोगोफोर लागायसै आं आखाइजोंनो दांबाय आं आखाइजों अनखौ खुरुनदोंमोन नालाय बिदि लागायनानै हरनोसै नङाबा आं रोङा लोगोफोर फ्र' होनो फ्र' होबा गोथावसिन जायो होनो नै होनसै आं जै होनाय लोगो एरथारनांगौ मेवाजों दाउजों अरदाबाव संबा गोथावसिन जायो नै लोगोफोर अनला ओंख्रि सबाइ ओंख्रि थास' बिथ'रि ओंख्रि नारजि ओंख्रिफ्रा दसे थाथ'थोंसै आं खारै सारै गासिबो होजोबखाबाय आरो
लोगोफोर मोनबाय आंना अनलाजों दाउजों मेवाजों ओंख्रिया बुरजा जाबाय माने जोंहा आमाइमोनबो जाफैगोन नालाय बुरजा संथारबाय आं दसेनो मोनखायो मोनबाय लोगोफोर गोबावनि उनाव मोनजानाय ना एसे जाग्रोबथारनोसैलां बेदरखौबो दरसे लाबावबायसो आं गोबावनि उनाव मोनजानाय जा गोथाव मेवाखौ आं बिराद गोथाव मोनखायो सामफ्रामबो लाब्रा जानो होनबा सामफ्रामबो जानो होनबा हागोन आरोना आङो दाउ बयलारजोंबो गोथाव अनला होआलासिनो ओरैनो भाजा जानो ओमफ्राय अमा जाग्राफ्राथ' अमाजोंबो गोथाव मोनगोनदां आंथ' अमानि स्वादखौ खोन्थानो रोंनाय नंला आरो गोथावथार लोगोफोर नोंथांमोनाबो जा एक्सुवेलि दा बायदियाव बारा मोननो नागिरानो गदाय गिबि थालायनो बेबो बायनायसो एकदम फिसाथारमोन आरो 20 थाखा लालायबावदों बेनो ओमफ्राय मामिया आं जानो लुगैदों होननायखाय 20 थाखाबाबो फिसाबाबो बायना लाबोथारबाय आरो ओमफ्राय बेखौनो ज' जालायनोसै होननानै बुरजा संबाय दा दोंफा जालायनोसै ओंखायनो एसे जाग्रोबायलां दा मोनजानाय नङाना जा गोथाव